एनडिएफबिआ गंसे बाल्थिंआव दोनजानाय खांख्राइ नामा? हेलो लोगोफोर, आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन बरायनानै लाफिननाय जाबाय। मोनसेल' खोथा, बिनि उनाव बायदि बायदि जालांगोन। एनडिएफबिनि माखासे जारिमिनखौ आं खोन्थागोन आरो आं बुंगोन, गोलाव नङा, सुंद'यै बुंगोन आरोखि। बे रावखौ बुंदों जायहा फिल्माव बा बायदिसिना मुभियाव ओंखारग्रा, बर' सावथुनाव ओंखारग्रा बर' मानसि, बिथांनि राव सम सफैयोब्ला बिथांनि सावगारि आरो बै मानसिया बै आंनि लोगोखौ बुंजानाय मानसि, बेनि खुगानिफ्राय नोंथांमोना मोजां खोनानो मोनगोन। आं दिनै बेखिनिखौल' बुंबाय। मा एनडिएफबिआ गंसे बाल्थिंआव दोनजानाय खांख्राइ मार ना मा? नोंथांमोना कमेन्ट खालाम। बेखौ बे रावा मोजां जादों ना गाज्रि जादों कमेन्ट खालाम हानायमानि। एनडिएफबिआ बर' रायजो राजानो मोननैसो राव, बै रावखौ उन्दैफ्राबो बुंखाङो आरो उन्दैफ्राबो बै बुस्थुखौ इउज खालामो। होनबा दिनै बर'फोरनि गेजेराव बै एनडिएफबिआ होलाङाखै नामा? आरोबाव मोननैसो खोथा, मा एनडिएफबिआ बर' रायजो राजानि थाखाय खामानि मोनसेबो मावाखै नामा? कमेन्ट खालाम। बेखौबो मावदोंबा मावदों, मावाखैबा मावाखै, बास बेखिनि खोथाखौ बुं। आरो बिदा सासे आंनाव कमेन्ट हरदों दै, आंखौ फंबाय होनहरदों। थिगैसे आदा, आं नोंखौ मानिदों। नोंथाङा जि गोलाव कमेन्ट लिरहरदों, आयु महाभारतखौ लिरदों। आं एथ'ग्राब गोलाव कमेन्टखौ आं नाया बारा। हेडिंखौ नायगोन, ओमफ्राय लास्ट पेराग्राफखौ नायगोन, ओमफ्राय गेजेराव मोनथामसो सारि नायदों, लास्टनिखौ नायदों, गेजेरनिखौ नायदों, बास। आं बावहायनो जा बुजिनांगौ बुजिबाय। आदा क्षमा खालामो, नोंथाङा आंनि चेनेलावखौ जुदि नायदोंबा आनसाबस्क्राइब खालाम। बै लिडारफोरखौ बुंनायनि थाखाय गाज्रि मोनदोंबा नोंथाङा, आदाया जुदि बेजोंबो पार्टिनि मानसि नङा आदाया, बेखौबो सापर्ट खालामा आदाया, गेजेरनि मानसि। नोंथाङा आंनि चेनेलखौ आनसाबस्क्राइब खालाम आरो दानाय, आं बेखौ बुंगोन आरोखि। खारन आंनि बुंनाया स्ट्रेट थाङो, सिदा थाङो। खारन आं कयेकटा बुस्थुखौ मोननाय हिसाबै आं बे गबिन्द बसुमतारी आरो फेरेंगा बिथांमोननि माखासे जिखिनि खामानि मावनाय, बेखौ नुनानैसो आं बुंदों। खारन बावहाय नोंथाङा खर' सानानै जेबो लाब गैया। खारन आंनि भिडिअखौ नायोब्ला नोंथाङा, आदानिया खर'आ बारा गरमसिन जागोन। मानो होनना बुङोब्ला हयथ'बा नोंथाङा माबा मोनसे गभर्नमेन्ट जब मावो, माबा मोनसे खामानि मावना फैनाय, ग्रोब नोंथांनाव साबस्क्राइब खालामना लानाय दङ दां। आनसाबस्क्राइब खालाम आदाया, अननानै प्लिज दानाय आंनि भिडिअखौ, मिथिबाय? आं नोंनाव खावलायगोन आदा, प्लिज अननानै नोंथाङा आंनि भिडिअखौ दानाय, आनसाबस्क्राइब खालाम हायोबा। एनडिएफबिआ मा जेबो खामानि मावाखै नामा आदा? आं नोंनाव मोनसे फिसाल' कुइसन खालामगोन। दिनै एनडिएफबिआ जुदि खामानि मावथाराखै आरो मावदोंबा मावदों, बेखिनिखौ कमेन्ट खालाम आदाया अननानै। आं नोंनाव बेखिनि खोथाखौल' सोंगोन। आरो आदानाव मोननैसो खोथाबाव आंहा, मा एनडिएफबिआ दिनै पिस एकर्डनि नामावहाय एनडिएफबिनि केडारफ्रा खामानि मोननांगौ ना मोननाङा आदा? बेखौ कमेन्ट खालाम नोङो अननानै। गुबुना नङा दै, बै आदाया आंनो गोलाव कमेन्ट लिरदोंमोन मैयानि 19 तारिखनि भिडिअआवहाय। बेखौ कमेन्ट खालाम आदा अननानै प्लिज, आं एसे खोनासंनो लुबैदों। आरो बावहाय माखासे आं नोंनिफ्राय कमेन्ट मोनबावगोन मोजां, बेयावबो गाज्रि कमेन्ट गैया। नोंथाङा आंखौ फंनैसो बुंदों, फंबाय हिसाबै बिदाया फंबायखौ रायगोन, आं मानिदों आदा। थेंक इउ बिनि थाखाय। आदानाव मोननैसो खोथा दंबावो आंहा सोंबावनांगौआ। मा जों एनडिएफबिनि केडारफ्रा बिखा गोमाजानाया बेफोर नंखायमोन नामा आदा? मा एनडिएफबिनि लिडारफ्रा मेगन थाइसे गावजानायफ्रा नंखायमोन नामा आदा? अननानै बेखौ रिप्लाइ हर। नंखायबा नंखाय, नंगौबा नंगौ, बास आदा। बेखिनिखौ नोंथाङा कमेन्ट खालाम आंनावहाय। फंबाय हिसाबै खावलायदों आदा नोंनावहाय, बेल' आरोखि। आदानाव कुइसन खालामनांगौआ बेसेल'खासै, जोब्बाय।
आं गुबुन खोथा रायलायफिनबावनोसै बावहाय अननानै बे भिडिअखौबो दानाय बै आदाया दै दुखु मोननो नाङा सरि दिनैहाय गबिन्द बसुमतारी आरो फेरेंगा बिथांमोना एनडिएफबिनि लिडार बिथांमोनाबो बाल्थिङाव दोनजानाय खांख्राइ नामा बिथांमोनाबोथ' खांख्राइसो ना बाल्थिङाव दोनजानाय मा हिसाबै बिथाङा आरो बिसोरखौलाय मा हिसाबै लिडारफोरखौलाय मा हिसाबै बुंखो बिथांमोना इउपिपिएलआव थांनायखाय खांख्रायानो नंला बिसोरो माथो बिसोरबोलाय माथो एनडिएफबिनि बेनारखौनो लानानै एनडिएफबिनि फ्लेगखौनो लानानै एनडिएफबिनि केडारफोरखौनो लानानै केम्पेइन खालामनाया माथो बिथांमोनानो माथो बिराद माबामोन मुखुबमोन फैदोलै आंखौनोथ' बुंदोंमोन ना फेरेंगाया इउपिपिएलआव हाबदोलै इउपिपिएलआव हाबोब्ला खामानि मावनो मोजां जायो आरो आंथ' मिथिगौ बिपिएफफ्राबो बुंदोंमोन अफ्रि हाबदोलै बिपिएफआव आर'नाइ लादो जों हाबाखै जेब्ला आफादा डिसबेन्ड जायाखै अब्लाबो हाबाखै जोङो इउपिपिएलआबो फेरेंगायाबो बुंदों अफ्रि हाबदोलै बिदि होननानै आं हाबनानैनो जुदि इउपिपिएलआ जुदि गासैबो हाबजोबोबा बर' रायजो राजाफ्रा जुदि हाबजोबोबा बे आलादा बाथ्रा अब्लाना थांगोन आं जुदि इउपिपिएल आं थांनाय लगे लगेनो जे इउपिपिएलआ गासैयावबो देरहाजोबगोन बेबोथ' नङाना आंलाय मानिथो इसोर जाखो बेफोरबायदि आं हाबबानो जे गासैबो हाबगोन थिनदोंब्रा आंखौबो खिन्थु आं थाङाखै बै आदा बायदि आंबो निर्दलिया गेजेरनिनो मानसि खारन आंहा मोनसे फोथायनाय दङ जेसेबां जियालाव थानाय बिथांमोना गयोब्ला बिथांमोना माबा मोनसे जोंनि बारै सावरायगोन आंहा बे मोनसेखौ फोथायनाय दङ आरो सावरायगोनबो बिथांमोना सिगांनो बै आदानाव आं क्षमा बिग्रोयो आंनाव गोलाव मेसेज कमेन्ट हरनायनि थाखाय थेंक इउ आदा नोंथांखौ आं बारे बार खावलायदों आदाखौ अननानै नोङो आनसाबस्क्राइब खालाम दानाय आंनि भिडिअखौ आरो बावहायबो मोननैसो खोथा बुंबावगोन जोंनि बर' रायजो राजाफोरखौ जोंनि पलिटिसियानफोरा माबे लाइनजों लांनो नागिरदों दिनै प्रमद बर'खौ आंनि न'आव फैदों बे गथ'आ प्रमद बर'आ दिनै बबेबा गामियाव थाङोब्ला लामा मोनथियामोन अब्लाना बै जोंनि एनडिएफबिनि केडारा लानानै थाङोमोन मोदोम बुज्राबोमोन बे समाव बिथां गथ' बै सेंग्राखौ मोदोम बुज्राबोमोन थिग दं फंबाय मोजां मावनांगौ मोजां खोथा होनोमोन बिथाङा खिन्थु दिनै बिथांखौ मा खालामदों सिनाया बिथाङा बावाखै प्रमदनाव थांना फैनाया नोंखौ बहाबासो लोगो मोनदोंलै आं बाहाय खोथायानो बिदिसो जाहैदों खिन्थु बे गथ'आनो क'क्राझार फैयोबा फिदिङोमोन ओरै लांनाय ओरै थांनाय सर्टकाट लामाफोरजों लाङोमोन दिनैनि दिनाव बै गथ'फोरखौ गोसोआव सिखा खुख्रिजों सुनानै दोनदों बिसोरनि गथ'फोरनि गोसोआव गोसो गाबनाया नाङा प्रमद नोंहाबोथ' गथ' गथाय दङ आं बेखिनि खोथाखौ बुंदों नोंहाबोथ' गथ' गथाय दङ बै एनडिएफबि केडारफोरनि गोसो गाबनानै बुंनायफ्रा नोंथांनाव नांनाय नङा नांगोन निस्सय नोंथांनावबो बे जिनिसा नांगोन सानसे नङा सानसे उन्दै गथ'नि आथिं हमनांगोन नों बैनि फिथाइखौ नोङो भुगिनांगोन नों बैनि फिथाइखौ नोङो मोनजागोन सानसे आरो बर' रायजो राजाया मालाबा नोंथांखौ मोजां होगोनबो आं होआ आं नोंखौ बुङा बर' रायजो राजाया समखौ नेनानै दं अब्लाना नोंथाङा कौटि बस्था फैसा गारब्लाबो आगोर मोननाय नङा आं दिनै बेखिनि खोथाखौ बुंदों बे गथ'आ नोंथांनि न'आव हाबहैदों रायलायहैदों बिहैदों जाय मानसिया बुंग्रा 11 बोसोर जियाल जादों आदानाव बेबो मोनसे खोथा रन्जन दैमारि जेलाव मानो थानांदों बेखौबो कुइसन बै आदानि थाखायसो आंनाव बिराद गोलाव कमेन्ट लिरनायनि आदानावहाय बिथांनावसो आदाया बेखौबो अननानै एसे खोन्थाहर 11 बोसोर बिथाङा गथ'फ्रा जियाल जादों मा बेफोरो
नंखाय नामा आदा मा बियो सोरनि थाखाय जेल जादों बेखौ आदाया एसे कमेन्ट खालाम थ' लोगोफोर गोबां गोलाव जाबाय बारा गोलाव खालामबा बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय फिन खनसेबाव बर' रायजो राजानि थाखाय जय बर' हारि